Receive 20. Sara Lahar Kasu Laikha. Oke sing Killa Bagma andani Raio Lahar Udipur Killa thamane Raio Lahar no sing Kasu Laimane. Koitin theka Kasu Laimane. Sing prai Sara Soitani theke arambho khaibe sing taksu jora sing korome gathering tongo. Aro bisingo sing sini party TNP party te YTF TSF sing jotone TSF ni tai Roman script na TV je brok je आंदोलन खाइमानो सपोर्ट खाइमानो जों तिनि जों किल्ला ब्लक कमिटिनि बिजों जों जत पाल खाइबे जों सपोर्ट हिसाबै जों कासलाय दं रोमान स्क्रिप्टना जों तिनि पावरक बरनानै सुइनानै ते सरकारबाबो जों सुइथानिबा साथानिबा ते सोंथानिबा बेबानो जों गदोंना जरारावनो जों रोमान स्क्रिप्टना दाबि खाइतोमोन कि तासु जरा परनया अमनिबाबो जों TSF ना सपोर्ट हिसाबै जों ताबा जरा कासलाय दं अर्थ TSF पैसे बन्दा खोजंमनि स्ट्राइक ना के और के TSF आदं रक साबो साबो TSF खरब से मानजाखा सार अर्थ TSF आदं स्क्रिन केन्द्र के बम हाय लाहार मुतामन ननि लामा बम हाय लाहार माने TSF जेमन ताबो रोमान स्क्रिप्ट ना टीवी से आंदोलन खाइतों आ TSF तो सिनि टिप्रासा नि कक जों ताबो अम मेन कक साकांके जों भाषा आंदोलन हाइस्कलाय दं जों स्क्रिप्ट जों कक ब्रगनो सबसे सहज खाइ माने जों कक साइ माने सुइ माने बोरै माने हाइसे अम सुदु सुदु संसिमिया सार वालनि बरनो जों सिनि कक न जों रोमान स्क्रिप्ट बाय खाइखांके जों सहज के जों बुसि माने बोरै माने मनि बांवै जों
बिगियान सम्मतभाबेनो जों वानस'यैनो जोंनि गोबां मानसिनि बरक दफानि इन्टेलेक्चुयेल रक बरक जतनो वानस'लायबोनो जों एमनकि भाषा कमिसन जों गठन जायैसे एरपरेबो जों ताबक जरा जों आन्दोलन खायमा दं जों आसेको सेकां खासिया सेकांनो चले माने ताबक जों जरा जों प्राय 40+ खायथांगासिनो बस आजारावबो जों चिनि भाषानो दैबो डेभलप खायनोबा बै रोमान स्क्रिप्ट बायसों सुनायनि फरायनायनोबा जों ताकसर आन्दोलन खायथां कয়েক दिन 2-3 दिन सेकांनो चिनि स्टुडेन्ट रक CBSE एग्जाम बोर्ड एग्जाम खाटा सुइमालिया हाइसे बर' इंलिश स्टुडेन्ट रनसे बांला बाय प्रश्न सापर जाखांखे बर' कुनु फनो फरायमाले सुइमालिया अमायखेने खाटा एकदम ब्लैंक खेने याफारे मा फायबेसे अमने बा तै किसा जों कतर के जों आन्दोलन नाय जों अमत जों सें सामानि खायसे जों अमने बिसिं जों तै कतर जे माया सा जे रोमान स्क्रिप्ट बाय जों सुइमाया ऑफिशियली जों उइमाया सा जों अम आन्दोलन टिकि तनाय हाइसे ताम ताम रं गारि लाइर जानाय आबाददार जों गारि जतन ब्लकेट थायो हाइसे आरो विशेष के इमारजेंसी ताबक एम्बुलेंस रक तै अम हेरक न सिमिने तै पांडा रक आकरक बेलायनि विशेष असुबिदा बाहाय जानो सिमलाय र बाकी सबा जों कासोवै जों चिनि मुभमेन्ट चिनि रोमान स्क्रिप्ट माया खनके जों बमाय असुबिदा अमनो अफिशियली जों ब्लकेट थायो फनो जागा थायो जतनो जागा तो चिनि किल्ला ब्लक आन्डार मोटामोटी जों अमनो मेन कासो जा अफिशियली जों कासो चिनि पार्टीनि थेके आर तै यां कुवार कामियो कासा यां खुबलबा कासा जा चिनि बांलाय जागतना जागा जत थायो न कासोलायमोन दिनै सालना सार ओंखे साबो थाङै आ रुट ब्लक खायमा थायो साबो थांखांगे अ ननि सानमुं बा TSF नि सानमुं बमाय सल्युसन नाय ना हायनो आसु खेंनाय दे ना सापुं आसु खें माहाय सल्युसन नाय दे जों अमनो जत चिनि समस्यानो जों कोनो सल्युसन नङने माने जों तिनी विधानसभा सबसे कतर के विधानसभा न अमा कक्ति साजाना हाइसे त्रिपुरा राज्यनि विधानसभा तागनि बाजेट सेसन फार्स्ट सेसननो अम रोमान स्क्रिप्ट न टिभि चिनि TMP नि एमएलए रक 13 जन एमएलए रक अमन टिभि कक्ति सानाय अमा हाइसे ते जों अर जागा सुरु आसोखि दि साजाना हाय जों अमा हाइखेबो गामि आमते रास्ता रो लाहार कासोयबो जों चिनि मुसुक मानो जों फुनुगनाय तै जों आरो जों विधानसभा अमा हाय दरबा कतर जे जागाव आइन पुरन त इउ आर जागाव जों तिसाबै तिनि निसिमि चले जाग दं हाइसे कयता जिंगा जुना दिनै सापुं दे तिनि सापुं आसो जानाय सयता काकागो रसाने बिले नसारि नि सिनु गिसार दे आनि सिनेमन्ता सुबुत कुमार जमातिया बागमा ब्लक कमिटिनि TMP नि प्रेसिडेन्ट हमेशा